गोजोन्थों मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन दिनैहाय क'क्राझाराव दंफैयो मानो होननानै बुङोबा दिनै जयन्त सारनि नमिनेसन जागोन बेनि थाखायनो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैनाय जाहैबाय जाहाथे नोंथांमोनाबो आंनि बे भिडिअनि थ्रुयै जाहाथे जयन्त सारनि नमिनेसना दिनै जाबाय होननानै जाहाथे मिथिनाय बायदि नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअ लाना फैनाय जाहैबाय दा आं भिडिअखौ देखायलांगोन क्लियारलि नोंथांमोना नायलांनो हागोन जायखिजाया आं गासिबो देखायजोबनो नाजागोन हानायखिनिखौ जायखिजाया नोंथांमोना जायहा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबे जायगायावहाय गासिबो फैजोबखाबाय नै आरो माखासे फैनांगौ दंबायो नोंथांमोना नुहुरखाबाय नैबे फैगासिनो दङ मानसिया दाबो लोब लोब फैगासिनो दङ थांलाय फैलाय हान्था मेलाखौ नोंथांमोना नुहुरखाबाय जायखिजाया दसेनि उनावहाय जागायजेनसिगोन मिटिं मेलखौ जागायजेनसिगोन दा मानसिफ्रा ज' ज' फैगासिनो दङ दाबो गोजान गोजान जायगानिफ्राय सफैथ'वाखै फैगासिनो दङ आरो दाबो फैजोबबावाखै सिङावबो देखायहैगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना नायलां जायखिजाया नै दा नैबे गेटजों थांगासिनो दङ मानसिफ्रा जयन्त सारनि नमिनेसनाव फैग्रा सुबुंफोर होनबा जों नायलांबाय थानि भिडिअखौ नों नायलांबाय थाबानो जाबाय आंबो थांगासिनो दं सिङाव जायखिजाया सिङाव थांनानै आं देखायगासिनो दं लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय नैबेजों नै थांगासिनो दङ जोङो नुबायना नैबे गेटजों हाबहैगासिनो दङ सिङावबो देखायलांगासिनो दं नायलांबानो जाबाय भिडिअखौ नुखाबायना लोगोफोर आं भिडिअखौ देखायलांगासिनो दङ दासो फैलागासिनो दं मानसिफ्रा नोंथांमोना नायलांबानो जाबाय गासिबखौबो आं देखायलांजोबगोन आंबो बे सिङावनो दंफैयो फैनानै होमबा भिडिअखौ नायलांदिनि दासो फैगासिनो दङ रायजो राजाफ्रा मिटिंआव फैगासिनो दङ दासो लोगोफोर नायलांबानो जाबाय नोंथांमोना नुलांखाबाय आं नोंथांमोननो देखायहरगासिनो दङ आंनि भिडिअ थ्रुयैनो नोंथांमोना नायलांजोबनो हागोन नायलांबाय थानो हागोन लोगोफोर आं देखायहरगासिनो दं नोंथांमोना जेरैबो सोरगिदिं मानसि दंजोबो नायनानै लाबानो जाबाय जेरै बुस्थु दंजोबो नायलांनानै ला बिदिनो हाबलाय ओंखारलाय बेबायदि सुबुं दौमा जागासिनो दङ जयन्त सारनि नमिनेसन नुलांखाबायना लोगोफोर आं देखायहरगासिनो दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ रेसिपि दंजोबो नायनानै लाबानो जाबाय नैबेजों दंजोबो गासैबो रेडि जोबसै मोसानाय नायनि जोङो बैयाव मोसागासिनो दङ मोसानायखौ देखायगोन नुलांखाबायना मोसागासिनो दङ ओमफ्राय मिटिं हलाबो जागासिनो दङ नायलांनाय जाबाय Ani jadi nahan ya.
श्री अमित शाह जी इनका अर्थव्यवस्था सबके बारे में सोचते हैं। आज हमारा जो उम्मीदवार है, हमारा जो कैंडिडेट है जयंत बसुमतारी जी को बहुत ज्यादा मतदान करके हम जिताने वाले हैं। हमारे हमार नुनो मोनखाबाय लोगोफोर जयेंद्र सारनि नमिनेसना जागासिनो दङ आङो भिडिअ जयेन्टआ मोननो दैथायहरबाय नोंथाङा नायलांबानो जाबाय दासो लोब लोब फैगासिनो दङ मानसिफ्रा नायलांबाय था गासैखौबो आं देखायहरगोन सिङाव हाबनानै नोंथांमोननो गासैबो आंनि भिडिअ देखायगोन जायखिजाया